BTC आव फैदोंमोन हानि खामानि न'आव हा बायनाय बेखौ मा खालामो अफिसाव फाइल बारहोफैबाय दिनैहाय थांफिनसैलाय नै दाखालि फैदों दसेल' खेबसेनो एबार सानथाम थानानै फैनोसै BTC आव एसे बुंदोरा नोंबो मा बुंबावनो हा पारचेस खालामनाय आयौ दै गदों थांफिनसैलाय दसे फैब्रबबाय थांलाय फैलाय एसिनि दै नामा ना बे बिल्डिंनिनो दै एसिनि नङालै एसिनि दैया बिदि गवा हा नामजारि खालामनाय माने बहाय प्रसेस खालामफैनांगौ BTC आवहाय BTC निया नालाय मोखां नाय बाइकजों फैनाय गासिबो माबा नांजोबबाय हाद्रि जों सानैजों फैदों बाइकजों थांफिनसै आस्थे बेराय थांलाय फैलाय बिदिनो सानफा एफा दा फाइल प्रसेस हारसिङैनो जागोन जाहैबाय एसे बुंदो र' माबा माबि बै माबायाव ओरैनो फैबायलै सानैजों नैबे बिथांनि माबानि हानि खामानि दंमोन नालाय एसे बेखौनो सानैजों फैबाय गैला जोंबादि मानसिया स्किम सोनो रोङालै स्किमनि नङालै लोगोफोर स्किम नङा नङा लोगोफोर हानि खामानिसो जों हानि खामानि लानासो फैदों नुहुरदोंरा एसे खामानिया जोब्बाय थांनोसै मिटिंनि जानाय लोंनायनि मिटिं दङ ओइजों ओंखारसै बैजों मालाय केमेरा लादों हनै मिटिं दंमोन दिनै मानिबा BTC आव माने गोबावसै जमा होफैनाया ओमफ्राय मण्डला हारसिङै सहैगोन होनदोंमोन सहैयाखै दा जानुवारियावनो फैदों बाव BTC आव ओमफ्राय दा नायफैनायाव माने फाइल प्रसेस खालामनांगौनो दा फाइल प्रसेस खालामनानै बे अर्डार ओंखारलांगोन आरोखि दा बेखौनो फाइल प्रसेस खालामफैदों मिथियामोन नालाय स्किमबो मावफेरा नालाय स्किमबो होसोफेरानो नङा दे स्किम मावनायबा हले फाइल प्रसेस बोरै खालामो जों स्किम मावग्राफ्रासो मिथियो जोंथ' मावा नालाय ओंखायनो जों ओंखारबाय नै दा BTC निफ्राय ओंखारफिनबाय BTC आव बिराद मोजां दा माबा होबाय लाइटखौ नायदो बै खंखाय होजोब्बाय नै दाना लाइटआ बे खंखाय गासिबो बरिया बे खंखाय पस्टआ गासिबो लाइट गोजा नैबे बे खंखाय गासिबो लाइट गोजा मोनायाव नायनो थिग जाबाय आरोखि ओंखारबाय जों दा थांसै माब्लाबा साननैसो थानानै गावसोरलाय होनदों हारसिङैनो मुभमेन्ट जागोन फार्स्टआव रायलायनांगौ जाहैबाय बिगोमाया बा हनै दै बाज्रुम गदों एफा मावलांबासो आइदिया आगोल मावखांखाबायमोन एसे मानसिफोरजों फैफादलाबायनानै एसे एनै मिथिगौ खिन्थु बिदि मावथायथाराखै दा थांसैलै मानसिफ्रा बायदिसिना सानगोन बिदि केमेरा बानायबा ओंखायनो दोनथ'नोसै ना बायदिसिना साननायखौनो दोनथ'नोसै लोगोफोर बरिया बे लाइट पस्ट गोजा गासिबो देन्जार बानायखाबाय ओरैसो आगदाजोंसो BTC आ बिराद समायबाय नुवाखै माबायदि लाइट गोजा आरोखि साजायबाय ओंखारबाय जोङो दा BTC निफ्राय थांसै जोङो बाय बाय दिनैनि थाखाय बाय आवरिसो लानांगौ नङा रं साइड जाबाय बारखादों बैजों आस्थे
क'क्राझार गौरां बिराद गिदिर जायो लामाया